이거 바나나 이거 여름 시간 가려 여름 우리나라를 해리 이니 이래 해 나는 뭐 이거 상가에 바나나 해 액세스 바나나 이거 좀 진짜 보이는데. हाबाफारि लानानै आङो सिगांनो आं रादाय लाखानाय दंमोन बे गिबि बे रादायनि फोरबो बेखाय आङो बिथाङा नालेंखर फुलिखौ जोबोद मोजां मोनोमोन बेनिखायनो गावनिनो आखाइजों गायनाय बे गायनायनिनो नालेंखर फिथाइ बेखौ आं जोलै खालामनानै दोनदों आरो बेनिनो मुङाव आं दिनै गावनि बायनाय नङा न'खरनिनो बिफां बियो गावनि गायनानै गालांनाय बे जोलैखौ फिन गावनि न'आव आङो गायनो थाखाय जोलै खालामनो थाखाय आङो दिनै आखाइयाव लादों आरो बे बिफां फुलिखौ आंनिनो गामिनि अनसाय आफादनि आफादगिरि बिथां जवाहरलाल दैमारिनि आखाइजों गायथों होननानै आङो हाबाफारिखौ थि खालामदों ओंखायनो बिथांनो आङो दिनै बे बिफां नालेंखर गायनानै बिथाङा जाहाथे बिथांनि नालेंखर फुलिखौ मोजां मोननाय बा नालेंखर फिथाइखौ मोजां मोननाय बे हाबाफारिया उनावबो जौगानानै थाथों आरो बेयो सोलिबाय थाथों बेखौ आङो हाबाफारिखौ लादों बेनिखायनो दिनै बिथांनो आङो गांसे आर'नाइ होनानै बिफां फुलिखौ गायनो थांदों आरो आंनि थामथि फिसाजो सानदामनि आर'नाइ 하여튼 그래 그래 그래